मिनिस्टार बिथांखौ जों सुक्तिनि नामाव जितु गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामनि जितु पेकेज बेखौ बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव मोननांगौ खालि बे बिटिसिआल' जानानै जानाय नङाथ' बेखौ माब्ला सोंदोंब्रा बेखौ माब्ला सोंदोंब्रा जोंना मा होनो जिफोर दरब सोंदोंब्रा जाबा आं गासैसो लेथार बिराद गोबावजों आदारावथ' फैबाय थायोमोन नङा होमबा दा बिराद गोसोखौ मोजां मोनदों लक्ष्मनो मोननाय खाबु बिथांमोननि सरा जोंखौ होदों आरोबाव नै माब्लाबा बेलेग समाव फैफिननो लिंहरबावदो बै सिमेन्टनि नाया दिनै जाहोगोन ना जाहोआ प्रत्येक बारावनो आङो बे सिमेन्टनि नाखौ मोनजालाङोमोन दिनै मोनजागोन ना मोनजाया मोनजागोन ना जोंनाव होनबालाय बिराद मोजां बे नाया माथो रायज्लायनो माबा लेक्सार होनांगौ दं माबा लेक्सार होनांगौ दं माबा खोन्थानांगौ दं जोबोद मोजां मोनदों मिनिस्टार बिथांनि दैदेननायाव जितु बर' कसारि वेलफेयार जितु गभर्नमेन्ट सालायगासिनो दङ बेयो बिराद मोजां आरो बिथाङा माखासे समयसानि खोथाखौ बुंदों बे अट'नमास काउन्सिलखौ सालायनायाव जेरैबायदि सरकारनिफ्राय सहयोग मोनबावनांगौ दंमोन बेयो एसे बाखि दंबावो होनना बुंदों आं बुंदों बिथांखौ आंबो जिहेतु बारा गोबाव जायाखै चिफ मिनिस्टार बिथांजों आं रायज्लायगोन नोंथांमोननि समयसाफोरखौ लानानै गामि सोनायनि समयसा जेनेबा रांखान्थि जेनेबा बे काउन्सिलखौ सालायनायाव जेसेबां रां नांगौ जेसेबां अनसुंथाइ नांगौ बियो खम जादों होनना बुंदों खम एसे बारा नांगौ जाहैदों जेसे बिदों बेखौ मोनाखै बेखौ रायज्लायजागोन आं दा हेलिकप्टारावनो बिथां केबिनेट मिनिस्टारजों रायज्लायलांगोन आं मानो होना नोंथांमोननि समयसानि खोथाखौ मिनिस्टारा आंनो खोन्थाखाबाय दा गुवाहाटिसिम सौहैनायनि सिगां हेलिकप्टार सायावनो थिग खालामना गालांखागोन आं मिथिबाय दे नोंथांमोननि समयसानि खोथा ओमफ्राय मिनिस्टार बिथाङा बुंदों बै 2020 सानाव 27 जानुवारियाव जितु सुक्ति खालामदोंमोन बड' पिस एकर्ड बे एकर्डनि माबा मोनसेथ' मोननांगौमोन खिन्थु दा बुंबा बोरैबा मोनो खिन्थु हरनांगौ आङो चिफ मिनिस्टार बिथांखौ खावलायगोन सुक्तिनि नामाव जेबो मोनाखै जाहैदों प्रमद बर'आ हारसिं जाजोब्बाय मा जानांगौ आं मैया गोसोखांदों बिथां बुंबाय थानायखौ आं जायखिया बुंगोन चिफ मिनिस्टार बिथांखौ जों सुक्तिनि नामाव जितु गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामनि जितु पेकेज बेखौ बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव मोननांगौ खालि बे बिटिसिआल' जानानै जानाय नङाथ' नङा होमबा सुक्तिया खालामदों जयैनो नंगौना नङा सुक्तिया खालामदों जयैनो बाहागा राननांगौ नै गरिब फारसेल' एकदम जोंना आसोला लाखिजोब्बाय गरजाय दङ दा मानो बिनो रोङाखै ओरैजायबोथ' एनडिएफबि दंना जे एनडिएफबि गैया नामा एनडिएफबि दं एबसु दं बिएलटि दं एबसुआथ' गावनो सुक्तिखारि एनडिएफबिआ गावसोरनो सुक्तिखारि माब्रै बिटिसिआवबो मोनखो जाखादों बियो जाया बियो बिटिसिआवल' एबसु दं बिटिसिआवल' एनडिएफबि दं बिटिसिआवल' बिएलटि दं ओरैजायनि बिएलटि ओरैजायनि एबसु ओरैजायनि मा होनोलाय एनडिएफबि जयैनो सुक्ति खालामाखैबा बोरै सुक्ति खालामनाय माबा बहा बोरै आंनो देखायनाय देखायदे बहा सुक्तिया खालामबाय बिटिसिआव हगारना गारहरजोब्बाय
बहाबो मा मोनदों बोरै देसायनाय मा मोनदों बोरै मोनाखैबा माथो जाखो जाम्बा हांसोमबो नोंथ' थगायजायो मानसिया बेबायदि थगायजायो सुखथिया खालामो ह बिटिसिनि मानसि जोंना बिटिसिनि एबसु बिटिसिनि एनपिएफबि बिटिसिनि गासिबो जाजोबो बोरै जानो थाखाय दै आं रायज्लायगोन सुक्तिखारिया बिटिसिनि बाहेरायाव एबसु दं बिटिसिनि बाहेरायाव एनपिएफबि दं बिटिसिनि बाहेरायाव जोंना मिनिस्टार बिथांमोन दं जोंनाव माबा मोनसे मानो जानो बुंनानै लाब गैया खामानि मावनानै देखाय मा होनो ओरैनो लेक्सारजों मा जानो खामानि मावनांगोन दे खामानि मावनि आङो दा जयन्त बिथांजों केबिनेट मिनिस्टार नोंथांमोननि समस्यानि सायाव आङो गुवाहाटि मोननाय हिस्ट्रिनि सायाव थिग खालामना गालांगोन आरो नोंसोरबो थिग थानांगोन जोंबो थिग आंबो थाबा जानाय नङा नोंसोरबो थिग थानांगोन मिथिबाय बेखौ माबाल' सोंदोंब्रा बेखौ माबाल' सोंदोंब्रा जोंना मा होनो दिफेन बर'ल' सोंदोंब्रा जाबा आं गासैसो बेखार जागोन नों बुंबायथ' सोंगोन आङो दे जोंना मुलुगसोलोंसालिया हरजों मोनसे जाबाय आरो नांबावगौ दे सिमेन्टनि दे फैबावगोन आङो समय बिराद समायनि खोथा आङो जायखिया नोंथांमोननि जिथु समस्याफोर आङो मिथिखाबाय आङो रायज्लायगोन सनमान होगोन आं जोंनि बिटिसिनि बाहेरानि थानाय गासिबो बर' संगठनफ्रा जयैनो था आं बेखौ लुबैयो फोरसा फोरसि जानो नाङा जोंनि थांखिया जाहैबाय मा खालामनाय मिथिगौ बे मा जाथाखसै जोंनि थांखिया मा एकदमबारे दे गासिबो मिथिजोबखागौ उनाव फैबावसै दे गोबाव खालामला दे जायखिया समस्या समाधान जाबानो जाबाय नङा होमबा ঠিক আছে থ্যাংক ইউ দে